खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। समाजारि थासारिनि फारसे रायजो राजाफ्रा जेब्लाबो सांग्रां जानांगौ बुंदों बिबारि बर'। निउ दिल्ली सिलचर पूर्वोत्तर क्रान्ति एक्सप्रेसआव अर नांनायनिफ्राय खुनुरुखुम रैखा। मालिगावआव सानै सुबुङा सासे लोगोखौ बुथारनानै हाग्रायाव गारनानै दोनलांदों। बिटिआरनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय दिपेन बर' आरो प्रमद बर'आ मिरुनि नखर मन्थ्रिखौ लोगो हमहैदों। खराइबारियाव एबसु आरो बर' बिमा गौथुमनि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि। महाकुम्भ मेलायाव आसामनि सासे लाइमोना गोमादों। गुवाहाटीनि नुमुलिगुराव आइजोनि किडनेपिंआ नंखाय। मसलपुराव बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमा समाज बेरेखा हाबाफारिनि बेरेखायै सांग्रांथि आरो हेंथायै हानजा सुरदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर' बिमा गौथुमा बडलेण्ड आरो आसाम नाङै समाज बेरेखा हाबाफोरनि बेरेखायै सांग्रांथियारि आरो हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बेबायदिनो क'क्राझार जिल्ला बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव लानाय हानजा सुरनाय हाबाफारिनि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो बर' बिमा गौथुमनि लेङाइ गाहाय लिंथुमगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर'आ। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। हानजा सुरनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो माखासे आयदाफोरखौ लानानै गोसोखां बिलाइ गथायो। फारियै आयेन बेरेखा जुवा, ड्राग्स फालांगि आरो आयेन बेरेखा जौ फानग्राफोरनि हेंथायै गोख्रोङै राहा लानांगौ। फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फालांगिखौ दबथायनो थाखाय मोनसे जर'खा टास्क फर्स गायसंनांगौ। आइजो लांखारग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानांगौनि बागै गोसोखां बिलाइ गथायो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव गोबांथार आइजोफोर, फरायसाफोर आरो रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। निउ दिल्ली सिलचर पूर्वोत्तर क्रान्ति एक्सप्रेस रेलगारिनि मोनसे डाब्बायाव समबारखालि हरखाबै अर नांदों। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव जाथाया दिल्ली फारसे थांबाय थानाय समाव काछारनि चन्द्रनाथपुरनि साखाथियाव जादोंमोन। बबेखानि ट्रेन क्रिउ हानजाया अर नांनायखौ मिथिनो मोननायनि उनावनो ट्रेनखौ चन्द्रनाथपुर स्टेशनाव लाखिनानै डाब्बा सिङाव नांनाय अरखौ हुखोमोरनो हायो। मिथिनो हानाय बायदिब्ला माखासे समनि उनाव ट्रेनखौ फिन दावबायनायनि थाखाय जागायनानै होफिननो हादोंमोन। बबेखानि बे जाथायजों गोबां दावबायारिफोरनि गेजेराव दावराव दावसि आरो गिखांनाय फैदोंमोनब्लाबो बे जाब्रबथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखैमोन होननानै पुलिसआ फोरमायथिदों। गुवाहाटीनि मालिगाव ओनसोलाव थानाय खालफानि गार' बस्तियाव सानै सुबुङा लोगो नांनानै गावसोरनि सासे लोगोखौनो खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला इन्द्रजित चांमा मुंनि सासे सुबुंखौ सुनिल माराक आरो बिकास माराक मुंनि सानै लोगोफोरा बुथारदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला जौ फेनानै गावजों गाव दावराव दावसि जानानै गंसे लावथिजों बुग्लिनानै खास्रि बिस्रि बुथारदोंमोन इन्द्रजित चांमाखौ।
रिपर्ट बायदिब्ला 9 फेब्रुवारि खालि मोनानि समाव बिसोर साथामबो जौ लोंनानै मोनसे फिसा बाथ्राखौ लानानैनो गावजों गाव बुज्लायदोंमोन आरो हिंसायारि महर लादोंमोन। बबेखानि बे जाथायनि उनाव दायनिगिरि सानैया गावसोरनि मावनाय दायखौ सुबुंनि गेजेराव सिखोमानो थाखाय इन्द्रजितनि सह'खौ प्लास्टिकजों खाथुबनानै साखाथिनि हाग्रायाव गारना दोनहैदोंमोन। बे जाथायनि उनाव जायगानि थागिरि सुबुंफ्रा गोथै सह'खौ नुनानै गोख्रैयैनो मालिगाव पुलिस थानायाव खौरां हरो। बबेखानि बे जाथायनि बागै गोख्रों नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ सानै दायनिगिरिखौ खानानै पुलिसनि कास्टडियाव लानानै थांनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थान्दै हान्जा आरो बिटिआर सरकार जथायै रबिबारखालि मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ गोदान दिल्लीनि कृष्ण मेनन मार्गआव मोनाबिलिनि 5 रिंगायाव लोगो हमहैदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि बागैबो सावरायनाय जायो। फारियै 6 शेड्युलनि गोहो आरो खुंथायखौ गोहो गोरासिन खालामनाय आरो काउन्सिलनि रांखान्थिखौ बारायनो थाखाय भारत संबिजिरनि 125थि एमेन्डमेन्टनि सायाव सावरायनाय। क'क्राझार जिल्ला दतमानि बड'फा फोथाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्मानि 15 एबा 16 मार्चआव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो थाखाय हांख्रायनाय, जेराव 3 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफ्रा मैखोमै बाहागो लागोन। बे लोगो हमहैनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी आरो लक सभा एमपि जयन्त बसुमतारीमोना बाहागो लादोंमोन। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाब होनायजों गामि सांग्रांथिजों लोगोसेनो एन्टि ड्राग्स, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालामनाय बायदि थासारिखौ होबथानो थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ। लोगोसेनो बे हाबाफारिखौ गेजेर जनाय दखरानि सिङाव थानाय खराइबारि गामिनिफ्राय बरन्दि बर' गामिसिम हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जायो। मख'नो गोनांदि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव गुबैयै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय, हाबा जाखांनानै गुबुन हिन्जावा गुबुन हौवाजों थांनायखौ होबथानाय, फरायसाफोरखौ फेहोग्रा मुवा लानायनिफ्राय गोजानाव थाहोनाय, बांद्राय जौ लोंनायनिफ्राय जानगाराव थाहोनो थाखायनो हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिहोदों। उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव सोलिगासिनो थानाय महाकुम्भ मेलायाव काछार जिल्लानि सासे लाइमोना गोमानानै दङ। गोमानाय लाइमोनखौ मेहेरपुर कुवारपारानि थागिबि चिरजित राय होननानै सिनायथिनाय जादों। बे गोमानाय जाथाया नखरनि सुबुंफोरखौ गोबाङैनो जिंगा सिखांहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला चिरजित रायआ 6 फेब्रुवारि खालि न'निफ्राय ओंखारलांनानै 8 फेब्रुवारि खालि प्रयागराज मोनहैनायनि उनाव सिलचरनि माखासे लोगोफोरजों गोथार दुगैनायाव बाहागो लादोंमोन। बबेखानि बेलासि समाव संगमनिफ्राय फैफिननाय समाव हरखाबै सोमोनांथावै गोमादोंमोन। मख'नो गोनांदि बिसि सामेली रायआ 8 फेब्रुवारि खालि गावनि फिसायजों जोबथा रायज्लायनाय जादोंमोन होननानै शिलंआव फोरमायदों।
बे जाथायनि बागै सिलचरनि रंगिरखारि पुलिस थानायाव एजाहार होनायजों लोगोसेनो बहाबा नुसन बायोब्ला 7086488054 नाम्बाराव जगाजग खालामनायनि बिथोन होदों नखरा। गुवाहाटीनि नुमुलिगुराव आइजोनि किडनेपिंखौ नंखाय होननानै बुंदों। मख'नो गोनांदि नुमुलिगुरनि सासे लाइमोन आइजो जायखौ लांखारनाय जादों होननानै फोथायनाय जादोंमोन, नाथाय सीसीटीवी फुटेजआ लांखारनाय दाबिफोरखौ नंखाय होननानै फोरमान खालामदों। मानोना गोमानाय आइजोनि नखरा आखाइ आइथिं खानानै गोख्रोङै लांनाय जादोंमोन होननानै अजद होदोंमोन। बबेखानि लन्डन ब्रिज गेस्ट हाउसनि सीसीटीवी फुटेजनिफ्राय मिथिनो हायोदि गोमानाय आइजोआ सासे सेंग्राजों हटेलाव गोसो जानानै हाबहैदोंमोन। बबेखानि बे समाव पुलिसआ आइजोखौ हाटिखौ पुलिस थानायाव नायबिजिरनायनि बाहागो महरै सोंथि खालामगासिनो दङ। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव समाज बेरेखा हाबाफारिनि बेरेखायै सांग्रांथि होनायजों लोगोसेनो बेनि हेंथायै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों। बे हानजा सुरनायखौ हाबाफारि बायदियै बेखेवनानै होयो मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि लीला बसुमतारिया। बे हानजा सुरनाय समाव समाज सांग्रांथि होनाय माखासे बानबुंथाय, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम, खोमसि फोथायनायनिफ्राय जानगाराव था, जौ जुवा बाहायनायनिफ्राय गोजानाव था, हारिनि हारिमुखौ गोजोरै लाखिनो बयबो हाबा माव, सुबुं लांखारनायखौ बन्द खालाम, हाबा हारिमुआव गोसो हो, जोंनो नांगौ गोग्गो समाज, आइजो माहारि जिउ लावथों, जौ संनानै फाननायखौ बन्द खालाम, बर' बिमा गौथुम जिउ लावथों बायदि बायदि स्लगानजों होस्रिगाव गोसारहोनायखौ नुनो मोनदों।